जोंनि सुरुपथारनि विधानसभा समस्तियाव गोबां बोसोर माने कंग्रेस एजिपि बिदि राजखान्थि हान्जाफोरनि एमएलए बा बिजाथिया दैदेनलांदों नाथाय जौगाथायनि बिथिङाव बहुत उनफिननानै जों थादोंमोन। दा देग्लाय जोङो नैबे डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि जि सरकार दैदेननाय बेयावहाय जोङो सुरुपथार समस्तियाव बे ओनसोलनि सासे मुंदांखा आरो सासे समाज सिबियारि मानगोनां बिश्वजित फुकन बिथांखौ जों एमएलए हिसाबै मोननो हादों आरो बिथांनि एमएलए हिसाबै देरहानायनि उनाव बे सुरुपथार समस्तियाव लामा, देहा फाहामसालि, फरायसालि, लोंनाय दै गुबुन गुबुन बिथिंखौ लानानै गोबां जौगाथायनि खामानि इतिमধ্যে मावबाय थादों खम समनि गेजेराव आरो जों बिथांखौ एमएलए हिसाबै मोननानै जोबोद गोजोननाय आरो बाख्नायनाय जों मोनो आरो बेनि लोगोसे जे दिनै जोङो माने आसाम सरकारनि जा बर्डार प्रटेक्शन आरो डेभेलपमेन्ट होननाय बिफान दङ बे बिफानाव जों गाहायै मुकुन्द बसुमतारी आं गावखौनो प्रदीप स्वर्गियारी हिसाबै आरो सानैसो लोगोफोरखौ लानानै जोङो जिहेतु धनसिरि महकुमा बर्डार बा जोंनि बर'फोर थानाय जायगाफोरा बर्डार पार्टनि बेनिखायनो बेयाव जौगाथायनि खामानि मावनो थाखाय मोननैसो जों फसंथान बिदोंमोन आरो बेनिनो बिथां बे डिपार्टमेन्टआ जे उरियाम खाननि रेंमा सिमान्त हाई स्कुलनि गेलेग्रा फोथाराव मोनसे बे डिपार्टमेन्टनिफ्राय माने हारिमु बिथिंखौ जौगाहोनो थाखाय कालचारेल हल होननानै होनाय जादोंमोन बेखौ इतिमধ্যে लुफुंबाय बेखौ जों एमएलए बिथांनि आखाइजों दिनै बेखेवबाय बेनि लोगोसे जों मोनसेबो नाजाबावदोंमोन जे उरियाम घाटआ मोनसे आसाम नागालेण्ड बर्डार बा धनसिरि महकुमानि मोनसे मिरु थावनि आरो बे मिरु थावनिया दिनैसिमबो जौगानायाव माने जौगानायनि बेलायाव गोग्लैसोनानै दं बेनिखायनो बेयावबो जोङो मोनसे कमिउनिटि हल होननानै दाबि खालामदोंमोन नागिरदोंमोन आरो इतिमধ্যে बर्डार डेभेलपमेन्ट डिपार्टमेन्टआ बेखौ होदों आरो दिनै एमएलए मानगोनां बिश्वजित फुकननि आखाइजों दिनै जों अन्थाइ खाम्फा गायसनदों आरो बेनि लोगोसेनो आं मोनसे हाबाफारि लादेरदोंमोन जे आसाम नागालेण्ड बर्डारनि बे रेंमा ओनसोलनि सिङाव थानाय जुनाकपुर सान्तिपुर गामिया एखेबारे माने बर्डाराव सिमा ओनसोलाव दं नागानि जाय ओनसोलफोराव सम सम नागाजों जों भुल बुजानि गेजेराव मिसआन्डारस्टेन्डिंनि गेजेराव जों सम सम जाथाय जायो आरो बे जायगायाव जोंनि बर'फोरनि गामियाव मोनसे माने बाजार बा गलानि मोनसे माने जायगा दङ आरो आं सान्दों बेखौ जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि गेजेरजों बे गलाफोरखौ जुदि समायनायै जों लुनानै होफुङोब्ला जोंनि काउन्सिलाव रेभिनिउ फैनाय लोगोसे जोङो बर्डार ओनसोलाव मोनसे माइलनि खुन्थिया जानानै थागोन लोगोसे जोंनि बर'फोरा जिथु फालांगि खालामनाय बे फालांगि खालामनायाव जों बहुद उन जानानै दङ अन्तत बिदि सुबिदाफोर मोनोबा जों बिथांमोननो सुबिदा खालामना होयोब्ला बेनि ओनसोलनि रायजो राजाफ्रा बेफार फालांगिफोराव एसे गोसो होबावगोन आं बेखौ मिजिंथिनानै दिनै मानगोनां एमएलए बिथांनि आखाइजोंनो आं बेयाव 5 लाख रांनि माने बाजार मेला बानायनो थाखाय दिनै अन्थाइ खाम्फा गायसननाय जादों आरो बेनि लोगोसे मानगोनां एमएलए बिथाङा देरहानायनि उनाव जे कभिड माने माबानि थाखाय बेरामनि थाखाय बिथाङा जायगायाव बा समस्तियाव गिदिंनानै रायजोजों मोगा मोगि जानो हायाखैमोन जे जों सानबाय जे बिथांखौ देरहाहोनायनि बेलायाव बिथाङा माने टिकेट मोननायनि बेलानिफ्रायनो आदि खालामनानै देरहानायसिम जोंनि बर'फोरनि बा बर' गौथुमफोरनि आफादफोरनि गोबां बिहोमा दङ गाहायै दुलाराय बर' फरायसा आफाद गलाघाट जिल्ला कमिटि खौसेथि बर' सुबुं आफादनि गलाघाट जिल्ला कमिटि आबुफनि बिथांमोन दङ माने बर' थुनलाइ आफाद दङ धनसिरि जिल्ला आफाद जे बियो मैखोमै बे बिथांनि इलेक्सनाव बिफाव लादोंमोन आरो बिथाङा देरहानायनि उनाव बिथाङा बर' रायजो राजाजों मोगा मोगि बा जिरायनो हायाखैमोन बे जाहाथे जोंनि बे ओनसोलाव थानाय अकल बर'फोरनिल' नङा गुबुन गुबुन समस्याफोरखौ बिथाङा माबोरै समाधान खालामलाङो बेखौ नोजोर होनानै जों बिथांजों मोगा मोगि जानायनि मोनसे हाबाफारि लादों आरो मिजिंथियो बिथाङाबो गोसो दंखायो गोबाव बोसोर बर'फोरजों बिथाङा दङ आरो बर'फोराबो बिथांजों दङ जों मिजिंथियो बिथाङा इतिमধ্যে जिहेतु माने गोबां लामा बानायनायनि आसुनि लादों गोबां फसंथानफोरखौ माने जौगाथाय खालामनायनि आसुनि लादों उननि समफोराव बिथांनि आखाइजों जोङो बा बिथांनि सानस्रिजों बे ओनसोला गुबुन गुबुन जौगाथाय समस्तिफोरनि बादैनो जोंनि सुरुपथार समस्तियाबो जे जौगाखांगोन बेखौ जों मिजिंथिदों आरो रायजो राजायाबो दिनै गासैबो नुजाफैनानै बाहागो लानानै बिथांनिफ्राय बे बाथ्राफोरखौ मिथिनो लुबैनानै गोसो जानायनि थाखाय आं रायजो राजा बिथांमोननिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासिबाय।